जोंहानि न'खराव बरबरि थानानिफ्राय पुलिस फैनानै मागो दमासिनि फिथा देखालि आंबो फिथा सावबाय थादोंमोन। बेनिफ्राय जानुवारिनि 14 थारिख हैदिनाखालि फैनानै इसोरो बिदा फंबाय खैजोन होननानै नाम साम गासैखौबो लिरना लानानै इसोरखो माबायाव थानायाव इसोरनि साइनखौ नांगोन होननानै लाना थांदोंमोन। लाना थांनानै ओमफ्राय बिदिनो इसोरो क'क्राझार गेस्ट हाउसाव लांना दोनहैदो आरो। मानि थाखाय लाना थांदों दा बिसोरखौ? बे लांनायनि जाहोना जाबाय बिनानावा NDBआव दङमोन सिगाङो। बेनिफ्राय 7 बोसोर इयो गुवाहाटि सेन्ट्रेल जेलाव जेल जानानै बेलाव फैबायमोन आरो। मा मुं बेनि मुङा? बैसागि बसुमतारिया। मानि थाखाय हमना लांदो होननानै नोंथांमोना सानो? NDBआव थानायनि थाखाय आरो हाजिर जायैनि थाखाय आरो माबा बे हाजिर जायैनि थाखायनो लांना दोनहैनाय जादों होननानै हगार हरगोन होननानै बुंदो आरो। दा नोंसोर मा लुबैयो? जोंथ' बेखौनो लुबैयो सरकारा दग मावि मानसिखौ मोजां हगार हरोबा जों बेखौनो हास्थायो। जोंहा न'खराव मावनाय दांनाय जोबोद उसुबिदा जादों। मानो होनना बुङोबा जों बेसर आबाद मावनाय दङ जोंहा 10 बिगा, आलु आबाद मावनाय दङ आधा बिगा। बेफोरखौ जोङो बोखांनानै फाननायनि बाथ्रा दोङो। फारसेखै न'खराव मोसौ मोसा दङ, बेफोरखौबो सामलायनांगौ, गथ' फरायनाय दोङो। बेफोर दा आनजाद सोलिगासिनो दोङो। बेफोरनि थाखाय जोंहा बिराद उसुबिदा। बेखायनो मोजाङै मोजां सरकारा जोंनो दुखि गैयि मानसिखौ हगार हरोबा जों मोजां मोनगौमोन आरो। 10 खालार खालि बरबरि असि आरो बाथौफुरिनि डिएसपि सारजों फैनानै बिनानावनि केसाव जोंनि बिदा-फंबाय साथामखौबो बिथांमोना हमनानै लांदों। हमनानै लांनानै बरबरि थानायाव सुइ होगोन होननानै लानानै बेनिफ्राय बिसोरो गारिखौ सोलायनानै डाइरेक्ट बाथौफुरिनिफ्राय डाइरेक्ट क'क्राझारसिम लांनानै बिसोरो दोनफैफिननो होननायानो दोनफैफिनाखिसै आरो दिनैसिमहालागै। दिनै मास मोनसे सानब्रै जाबाय दासिमबो दोनफैफिनाखै। जाहाथे जोङो फिसाइफोरखौ माबा मोनसे जायोबोला जोङो पुलिस आरो डिएसपि सारनि सायाव जों मोनसे एक्सन लानाय जागोन आरो। दा नोंसोर मा लुबैयो? जों दा बिसोरनि बागै सरकारनिफ्राय न्यायखौ लुबैयो आरो। बैसागि बसुमतारिया थारैनो कर्टआव हाजिर जायाखैमोन नामा? हाजिर जायाखै होननानै जों मिथिनो मोनदों आरो। थेवबो जोङो न'नि बागै न'नि गासैबो बिदा-फंबाया मिथिया आरो। दा बैसागि बसुमतारिया बहा दङ? दा बिनि बागै जोङो जेबो मिथिया, कन्टेक्टबो गैलाया। बैसागि बसुमतारिखौ मा खावलायनो सानो? जेनेबा थाबैनो बियो फैनानै हाजिरखौ जागायनांगौ, बिदाफोरखौ अननांगौ।